guys मोननै जों दा मा जानो नायलाय एकदम जमा जमा जानानै तो लोगोफोर फाइनाली नै आनबक्सिं खालामगासिनो नोंथांमोना नुथारसिगोन बेयाव सिङाव मा दङ मोदोमलायदोंमोन था guys मोन नुहुरांबाय नै मा दङ नायदो तो हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल तो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायनाय थाबाय तो लोगोफोर दिनैहाय माग बिहु तो माग बिहुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय तो बयबो रंजादो मोसादो तो दिनैहाय लोगोफोर जोंनि गामिनि माग बिहुनि पिकनिक जानाय बेखौहाय आं नोंथांमोननो देखायगोन लोगोफोर तो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार सब्सक्राइब खालामनानै सपोर्ट खालामहरदो लोगोफोर तो बिदिबा भिडिअखौ नायलांदिनि आल' बानायना दोनखायो दायो लोगोफोर बेलासि टाइम जाबाय बेलासि बेदर एवनाय संनाय खावनाय खामानि जागासिनो दुब्लिबारियाव बाय उनथिं नाहरदो लोगोफोर बेयावहायनो जागासिनो दं फिसा फिसा मोले मोले नुहुरदों जोंना दुब्लिबारियावसो जायो ओमफ्राय न' बानायलाया थांगासिनो देखायनो नै सैमाफ्राबो बिराद खुसि बेस्राफ्रा मोनजागोन बिसोरबो दा दसे थाना जों जाखांबा नै जोंना आगै मथि बेदर जानो फैदों बिथाङाबो सार नै बिथिं नै ओमफ्राय आगै बथल नैबे नानि सङालि पांकुई नै बियो दाउ बेदर लोगोफोर जानोबा लुबैदोंबा गोथावथार नुखादों नायनानै मानसिफोर फैजोबाखै लोगोफोर जाग्राफ्रा ओंखायनो दा जाथ'नाय जायाखै नेबाय थादों ओमफ्राय नैबे अमा बेदर बिबु बिथै बेदर एवजोबनाय नैबे सारायसेखा लोगोफोर एकदम जागोन हाखार नङा oh my god साइज नुखादों जाथावनानो नैबे फंबाय नुबुल नैलाय फंबाय नुबुला लाजिनानै खुरैजों मोखाङाव बुना लाबाय दसे होजाबावथारमोन नायलाय हराव तो लोगोफोर फाइनाली नै आनबक्सिं खालामगासिनो नोंथांमोना नुथारसिगोन बेयाव सिङाव मा दङ मोदोमलायदोंमोन था गाइस मोन नुहुरांबाय नै मा दङ नायदो wow लोगोफोर नायदो बिराद साइज नुबाय बेखौ ओरै खालामनानै थाल्ला बोखादो नारें मोननांगौलै सेबनो रलाय खाथिनिफ्राय देखायना नारें दंनाया नोंसोरनाव नोंसोरनि दंफां गिदिरसोलाय गाइस मोन नायदो बेम्बु सुट होदोंना बेवहाय लोगोफोर अमा बेदर होदों ओमफ्रायो औवा मेवाइ आसार सोनानै होदों जा स्टाइलनि मोनबाय नायदो क्राट क्राट लायनायसो नङाथ' मोनबाय लखबदो ना बिदिनो जानोसै बिदि बोरै जानोब्रा र' जानो जाखागासिनो एरनदो इजोंनो
Hei, bikin lah. Boy kebu kudu berar lu korban tangsikin tang matu na tanga. Bikin ikut dulu. Nungale boy kebu kola embre buklai lang lai man tangsikin. Ombrai nung suri di sana nih, ombrai yang lu kubai sana tuh. Ombrai mana tuh? Guys men, ang finally taste kam tan se nice taste. Không rê, nó một mẹ. Cứ không mà trượt. Đây, lu kubai deh. Ya, sungguh deh. Haji jo, thonglan ni deh. Oh my god. Boy sungguh kan. Rina gitu. Guys men, biar tasty dah kadang. Kasih menjaga roh. Gimana ya? Modem dulu. Uri kum siapa? Ini apa tuh? Gue mau jalan dulu. Oi, ban lalu di sini. Ban dua dong berani bilas tuh tapi coba. Last tahun akan berapa?